खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 12 फेब्रुवारि बृहस्पतिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथांनि साननाय हनाया मोनसेबो जाफुंनाय नङा, गोसोआव गोबां दुखु मोनगोन। बृष राशि, बेफार फालांगि मावोब्ला मुलाम्फा जागोन, रांखावरि आरजिना लानो मोजां सान। मिथुन राशि, सोरजोंबा जानाय दावराव दावसिया जोबस्रांगोन, गोरोबलायफिनना थानो हागोन। कर्कट राशि, गावनि अहंखारावनो धोन खहा जानो हागौ, गोसोखौ जोबोरैनो दुखु मोनगोन। सिंह राशि, नखरनि बिबान लाना हाबा मावनांगोन, खामानिफोराव मुखुब जानानै थागोन। कन्या राशि, समाजनि मोजां हाबा मावना जाफुंसारनो हागोन, समाजाव बयजोंबो मान होजागोन। तुला राशि, माखौबा साननानै गोसोआव गिखांनाय सोमजिनो हागौ, गोजोनै थानो हानाय नङा। वृश्चिक राशि, नाजाथाबनायनि गेजेरजों उथ्रिसारनो हागोन, जिउनि लामाया गेंगोन। धनु राशि, नोंथांनि हेंथायै गाज्रि बाथ्रा बुंजानो हागौ, गोसोआव गाबखांनाय सोमजिगोन। मकर राशि, गोबावनिफ्राय लानाय आसाया जाफुंसारगोन, नखराव बयनिबो खुसि फैगोन। कुम्भ राशि, नोंथांनि बिफानि जेंनाया जोबस्रांगोन, मोजां सान जागोन। मीन राशि, साजा मोननो गोसोआव गिखांनाय सोमजिनो हागौ, गोरोन्थि हाबा मावफ्लांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।